जे मोननै स्टेपखौ खुलिनायनि उनावहाय बेवहाय बिसनि हाइट स' आंनि हाइटआनो एसेबां नङा सासे प्रफेशनेल इउटिउबार जानो थाखाय बा सासे इउटिउबार जानो थाखाय बा सासे केमेरा पार्सन जानो थाखाय सासे फट'ग्राफार जानो थाखाय बेनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांथि होननानै बुङोब्ला जोङो ट्राइपडनि गोबां गोनांथि जायो गोबां माने स्टेबल भिडिअ खालामनो थाखाय मोनसे स्टेबल फट' दैखांनो थाखाय बेनि थाखाय गोनांथि जायो जोंनो मोनसे ट्राइपड थ' आंनियावहाय सिगाङावहाय दङमोन जे मोनसे ट्राइपड जाय ट्राइपडा माने जोबोद माने खम दामि बा खम प्राइसनिमोन स' नैबेमोन जे बेखौ एक्सुवेलि गोबाङानो माने टिकटक बानायनो थाखाय लाइकि बानायनो थाखाय बेफोरखौ लायो स' आंनि थाखाय बेयो गोनांथि नङा होननानै बुङो आं स' बेनिखायनो आंनि थाखाय मोनसे आङो ट्राइपड लाबोदों स' बेनो जाबाय डिजिटेक लाइट वेट ट्राइपड स' DTR 550LW माने DTR 550LW माने LW जादों लाइट वेट स' आङो बेखौ दिनै नोंथांमोननि सेराव आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन स' नोंथांमोना नायबाय था स' आं अबंसा बसुमतारी नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग इउटिउब चेनेलनि गेजेरजों बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार खालामनो दाबाव स' बेखौ मिजिंथिबाय स' दिनै आं नोंथांमोननि सेराव बे ट्राइपडखौ आनबक्सिं खालामनानै दिन्थिनो सानदों स' जोङो बेखौ आं दायो नैबे समाव आनबक्सिं खालामगोन स' बेवहाय बेखौ आङो सिगाङावनो खुलिगोन कभारखौ स' बेयो जोबोद मोनसे माने मोजां ट्राइपड स' बेजोंहाय दङ जोंहा स्पेसिफिकेसन जोंहा नैबेयावहाय दङ आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिलायला स' जोंनो मेनलि नांगौ जोंनो ट्राइपडखौ नङा होमब्ला स' आरो बेजोंहाय दङ फिचार्सफोरखौबो आङो नोंथांमोननो बेखौ खुलिनायनि उनावहाय आङो नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्सै दिन्थिनो नाजागोन स' नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायलां स' बेखौ आङो फल्ड खालामबाय स' जोङो फार्स्ट अफ अल जोङो बेवहाय मोनगोन मोनसे बेखौ खुलिनायनि उनावहाय जोंनि बेखौ गोनांथि गैया स' जोङो बेयो नोंथांमोना नुदों बेयाव जादों मोनसे स्ट्रिप होदों आरो बे जादों मोनसे केरि बेग बेयाव मोनसे बेग होदों जोबोद मोजां मोनसे बेग केरि खालामनो थाखाय जोङो बेखौ जेरावखि जाया जोङो केरि खालामनो हायो स' जेबो प्रब्लेम गैया जों बेखौ केरि खालामनानै जेरावबो लांनो हागोन स' बिदिनो जों बे जादों मोनसे ट्राइपडनि मोनसे केरि बेग होदों आरो जोङो बेखौ खुलिनानै बेवहाय मोनसे पकेट होदों जेब होदों आरो बे जेबथिं खुलिनानै जोङो दिहुननो हायो बेखौ ट्राइपड स' बेगखौबो जोङो एसे साइडआव दोननोसै बेगखौबो साइडआव दोनगोन स' बेनो जादों स' बेनि सायाव आरो मोनसेबाव केरि बेग होदों स' बेखौबो बोखारबाय स' नैबेनो जादों जोंहा जि ट्राइपडमोन स' बेखौ बानायदों डाइकास्टेड मेग्नेसियाम बडि बे मेटेलजों बानायनाय स' नोंथांमोना नुदों बेवहाय जोबोद मोजां मोनसे ट्राइपड स' बेफोर गासैखौबो आङो मोनसे आउटडोराव थांनानै नोंथांमोननो दिन्थिगोन स' आउटडोराव थांनानै जों बेखौ फल्ड खालामगोन जोङो बेखौ बोरैहाय इउज खालामगोन जों गासैखौबो दिन्थिगोन स' नायलांबाय था स' दायो फैबाय जोङो आउटडोराव फैनानै नोंथांमोननो दिन्थिनो सानदों नैखौ बोरैहाय जोङो बाहायगोन स' बेयो जादों मोनसे लाइट वेट ट्राइपड हिसाबै बिनि उजोना बारा नङा बेयो मिनिमाम 1.5 किल'सो जागोन नैबेनि वेटआ स' बेनि लिरनाय बायदिब्ला 5 केजि लुडा स' आङो बेखौ नायो नैबे समावहाय बाहायनानै दिन्थिगोन स' बेवहाय जोङो बेखौ फल्ड खालामबाय स' बेवहाय जोङो मोनथाम स्टेप थायो बेवहाय मोनथाम स्टेप आरो बेयो मोनसे स्टेपजोंनो जोंहा बिसिनि हाइट जायो आरो बेवहाय आङो नोंथांमोननो दिन्थिगोन जे मोनथाम स्टेपखौ खुलिनानै आरो बेवहाय बेसेबां हाइट जागोन जों नायगोन स' जोंहा बेवहाय मोननै स्टेपखौ खुलिनानै बिसिनि हाइट जाबाय स' आंनि हाइटआ नै बेसेबां आंनि गोदोनासो मोनफैबाय बेनि हाइटआ स' आङो गाव जुदि माने भिडिअफोर खालामो अब्लाथ' नैबेनो बेस्ट आंनि थाखाय बिसिनि हाइटआनो बेस्ट जागोन स' आंनि नैबे सिनियाव मोनफैदों स' बेयो बेस्ट जागोन आंनि थाखाय स' आरो जोंहा बेवहाय मोनसे स्टेप दंबावो स' बेवहाय जोंहा नैबेजों लक दं बेवहाय लक दं बे लकखौ जोङो खुलिनानै लुज खालामनायनि उनावहाय आङो बेखौ सा फारसे दैखांलांगोन स' नोंथांमोना नुदों जे नैबे जि स्टेप बे स्टेपआ नैबे खुलिनायजों लोगोसे आङो सानदों जे गावखौनो जे हिसाननि नैबे खुन्दुंखौ सागासिनो दं आं स' बेवहाय आरो लकखौ टाइट खालामबाय स' बेस्ट आंनि हाइटनिख्रुइबो बांसिन जाबाय बियो स' बेयाव हाइटआ बुंनोब्ला मेक्सिमाम 5 फुटनि 5.9 सो जागोन बियो 5.9 फुटसो जागोन बियो माने हाइटआ स' नोंथांमोना नुदों स' जोबोद मोजां मोनसे माने
ट्राइपड होननानै जों बुंनांगोन नैबे समावहाय स' नोंथांमोना आं दिन्थिगोन जे बोरैहाय इउज खालामनांगौ स' माइ खाथियाव फैना खिथिगोन दहाय स' जोंहा नैबेयावहाय मोनसे लक दंबावो बेवहाय मोनसे लक बेयाव मोनसे लक बे लकआ जादोंमोन जोंहा बेखौ आप खालामनायनि थाखाय आरो नैबे मोनसे लक नोंथांमोना बेवहाय लक मोनसे नुदों बे लकखौ जोङो लुज खालामब्ला जों बेखौ स्मुथलि जोङो राउन्डिं जोङो फिदिंनो हायो जेब्ला जोङो केमेराखौ लागोन जोङो बेखौ माने राउन्डिंहै जों फिदिंनो हागोन आरो मोनसे लक दङ बे जादों नैबे जोंनि जि हेन्डेल दं बे हमनाय बेवहाय दङ जोंहा बेखौ आप डाउन खालामनायनि थाखाय स' जोङो बेखौ आप डाउन खालामो आरो जोंहा नैबेयावहाय नोंथांमोना नुदों जे बेवहाय दङ आलो माने वाटार लेभेल दं नैयावहाय वाटार लेभेलजों जोङो बेखौ जोङो लेभेलखौ नायनो हायो स' जोबोद मोजां मोनसे आरो बेयाव आरो मोनसे दङ जोंहा नैबेयाव मोनसे लक दंबावो बे लकआ जादों जोंहा नै बेखौ आप खालामनायनि थाखाय जे जायफोर बिथांमोना टिकटकनि थाखाय लाइकनि थाखाय माने भिडिअफोरखौ बानायो स' नैबायदि लानानै जोंहा केमेराखौ बिदि लानानै जोङो बानायनाय जायो स' जोबोद मोजां मोनसे माने ट्राइपड आङो जोबोद माने एक्साइटेड दिनै आङो बे ट्राइपडखौ लाबोनानै स' आंबो नोंथांमोनखौ खावलायगोन जे नोंथांमोना जुदि सोरबाफोर ट्राइपड लानो गोसो दंब्ला नोंथांमोना ट्राइपड इउज खालामनो गोसो दंब्ला नोंथांमोना बेखौ इउज खालामनो हागोन स' आङो नैबे समावहाय माने बेखौ आङो मबाइलजों आङो इउज खालामनानै दिन्थिगोन स' आङो नैबे मबाइल हल्डार बेखौ आङो एक्सट्रायै लाबोनो गोनां जादों स' बेजों जोङो मबाइल हल्डार मोनफाया स' आङो एक्सट्रा खालामनाय जादों आरो बेवहाय जोंहा मोनसे लक दंबावो स' नैबे बेखौ जोङो खुलिनानै जोङो बेखौ दिहुननांगौ स' बेजों जोंहा एटेच खालामनो थाखाय जोंहा मबाइल एटेच खालामनो बा केमेरा एटेच खालामनो थाखाय जोंहा नैबेयाव लगायनांगौ जायो स' आङो दायो मबाइलनि थाखाय एटेच खालामनो बेखौ एटेच खालामगोन मबाइल हल्डारनि थाखाय बेखौ एटेच खालामगोन आं स' आं नोंथांमोननो दिन्थिगोन जे बोरैहाय स्मुथ बियो स' बेखौ खुलिबाय नैबे लकखौ जोङो बेजोंहाय बोबाय बोनायनि उनाव जों बेखौ ग्रोबहाय सोनानै होनांगौ अब्लानो बेयो माने जागोन स' जोङो बेखौ होबाय स' बेनि उनावहाय जोङो बेखौ इउज खालामनानै नायगोन दायो स' इउज खालामनानै बोरैहाय स्मुथ भिडिअ जागोन बोरैहाय मा जागोन आं नोंथांमोननो दिन्थिगोन माने भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' आङो दायो दङ आउटडोराव स' नोंथांमोना नुदों बे साइडआव गोबां माने मोजां माने मोनसे भिउ दं बे भिउखौ नोंथांमोना नायगोन आरो आङो नोंथांमोननो दिन्थिगोन जे नैबे जि ट्राइपड दं बे ट्राइपडनि गेजेरजों नोंथांमोना आङो दिन्थिगोन जे बोरैहाय स्मुथ भिडिअ बेजों हागोन बानायनो थाखाय स' आङो नैबे समावहाय आङो नैबे मबाइल दं बे मबाइलजों आङो दायो नैबे समावहाय भिडिअ क्लिप लागोन फट' क्लिपबो लागोन स' नोंथांमोना नायबाय था जे आङो बेखौ नैबेयावहाय एटेच खालामगोन एटेच खालामनानै मोनसे स्मुथ भिडिअ आङो बानायगोन जे स्मुथ भिडिअ बे स्टेन्डजों स' नोंथांमोना नायबाय था जे बेजोंहाय मोनसे जोबोद मोजां भिउ दं आरो बे भिउखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आङो मोनसे बेजों मोनसे स्मुथ मोनसे भिडिअ स्टेबल मोनसे भिडिअ लागोन स' नोंथांमोना आङो बेवहाय दिन्थिगोन जे बोरैहाय आङो बेवहाय मोनसे भिडिअ बानायबाय थादों स' दायो नोंथांमोना जि भिडिअ क्लिप नुगासिनो दङ बे जादों आंनि जि डिजिटेक DTR 550 LW जि लाइट वेट बे ट्राइपडजोंनो आङो दायो बे शूटखौ लागासिनो दङ आरो नोंथांमोना नुगासिनो दङ मोनसे स्मुथ भिडिअ मोनसे नेचारेल बिउटिफुल नेचारेल नोंथांमोना नुगासिनो दङ मोनसे भिउ मोनसे मोनगासिनो दङ स' बे मोनसे जोबोद मोजां मोनसे नोंथांमोना जुदि बेखौ मोजां नांदोंब्ला नोंथांमोना बेखौ बायनो हागोन बे जादों डिजिटेक DTR 550 LW माने लाइट वेट स' नोंथांमोना बेखौ बायनो गोसोब्ला बायनो हागोन स' आंनि डिसक्रिपसनाव आङो लिंकखौ होनाय थागोन आरो नोंथांमोना बे ट्राइपडनि थाखाय माबाफोर सोंनो गोसो दंब्ला नोंथांमोना आंनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै आंखौ माने सोंनो हागोन आरो लोगोसे डिसक्रिपसनाव थांनानै आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै कन्टेक्ट खालामनो हागोन आङो डिसक्रिपसनाव आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन स' नोंथांमोना आंनाव सोंहरनो हागोन जे बेनि प्राइसआ बेसेबां आङो बेनि प्राइसखौ आङो माने फ्लिपकार्टआव अर्डार खालामदोंमोन दाखालि बावैसो फैदों स' बेनि दामा गोलैदों आंहा माने 1600 गोलैदों 1600 गोलैदों स' नोंथांमोना बायोब्ला आं डिसक्रिपसनाव थांनानै बे ट्राइपडखौ लानो हागोन स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजां नांदों जानांगौ स' मोजां नांदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोसे साबस्क्राइब खालाम बेखौनो आसा फारिनायजों लोगोसे आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों